जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बखनांगौ। जेलाव थानाय माखासे एनडिएफबिनि बिथांमोनखौ जेलनिफ्राय बखनांगौ एबा जेलनिफ्राय बिथांमोननि केसखौ कर्ट कासारिनिफ्राय फोजोबनानै होनांगौ आरो लोगोसे माखासे एक्सग्रेसियानि अर्थात मार्टारफोरनि मोननो गोनां रां बै रांखौ मोनहोनांगौ होननानै मानगोनां एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ बा गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ, थेवब्लाबो आङो दिनै फिन नोंथांमोननो लानानै फैफिनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा बे बाथ्रानि सायाव माखासे साननो गोनां दङ आरो बुंनो गोनां दङ। बुङा सानदोंमोन, नाथाय भिडिअखौ नुनानै बा खौरांखौ मिथिनानै थानो हायाखै, गोसोआ गुद गुद मोनदों, बेखायनो उफाय गैया जों बुंनो गोनां जाबाय। दा बिनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायनो सानो जे मानगोनां फरायसा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामहरनाय जायो। गिबियावनो दिनै आङो बे बिथिंनि गेजेराव बुंनायाव माबाफोर आंहा गेना गोरोन्थि जायोब्ला बर' आफादनि सिंस्रि अर्थात फरायसा आफाद बिथांमोनजों लोगोसे गासै बर' हारिनि रायजो राजा मेलेमजिबि सुबुंफोरनाव आङो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थायो। दिनै आङो फ्राय बाथ्राफोरखौ थिगानो सानदों एबा मोजां मोनदों। मानोना एबसुनि दिपेन बर' बिथाङा जिबायदि बाथ्रा बुंलांदों बेफोर बाथ्राफ्रा गासिबो सैथोआनोमोन। नाथाय आङो फंसे खोथाखौ एसे दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो हमनानै ला बर' जानानै बा नोंथाङाबो सासे बर' बा फरायसा आफादाथ' जोंनि बर'निनो सिंस्रि आफाद नङा होमबा? बेखायनो दिनै जोङो एबसु होननानै बुङोब्ला दुलाराय बर' हारियानो नोंथांमोनखौ फोथायो एबा नोंथांमोननि सायावनो गासिबो मिजिं एबा सिमांखौ नोंथांमोननि सायावनो दोनजोबो। बेखायनो दा बे बेलायाव आं बुंनो सानदों, दिनै नोंथाङा बुंदों जे नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स पार्टिखौ सापर्ट होनांगौ अर्थात एनडिए पार्टिखौ। बे बाथ्राखौ आं एसे रं नुहुरदों। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंहा बर'नि गेजेरावनो मोननै पार्टि दंखायो। जेरै नोंथांमोनानो थांनाय बाराव ज'है लोगो नांलायनानै दैखांहरनाय बिटिआरखौ सालायबाय थानाय जिथुनाखि दायो बिटिआर सरकार नङा होमबा? थिग बिटिआरखौ एकर्ड खालामना लाबोनाय इउपिपिएल हान्जा, बे इउपिपिएल हान्जा आरो मोनसेया जाबाय बिपिएफ हान्जा, बिएलटिआ एकर्ड खालामनाय। दिनै बे बिपिएफ आरो इउपिपिएलखौ लानानैनो नोंथांमोनहा बर' फरायसा आफाद जानानै बर'नि जानानै नोंथांमोना बे मोननै पार्टिनि सायावसो सोरनो भटखौ होनांगौ एबा सोरबायदि बिथाङा मोजां खामानि मावलांगोन, सोरबायदि बिथाङा मोजां मावगासिनो दङ, सोरबायदि बिथाङा गाज्रि मावबोगासिनो दङ, बिनि सायाव नोंथांमोना नोजोर बोनानै बाथ्राखौ बुङोब्ला मोजां जागौमोन होनना आं सानदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स पार्टियाथ' जोंनि बर'नि पार्टि नङा, बे जाबाय मोनसे सेन्ट्रेलनि पार्टिसो। मानो होनबा बिजेपि पार्टि जाय हक जिखुनु जाया माने बिपिएफआ देरहाबाबो बा इउपिपिएलआ देरहाबाबो जोङो बिजेपि सरकारजोंनो सलायजाखागोन, बे बाथ्राया सियर। नाथाय थेवब्लाबो जोंहा मोनसे पावार होननाया माने थोंजोङै बिथांमोननो जोङो सापर्ट होयोब्ला जोङो पावारखौ बिथांमोननो हरजोबनाय जायो नामा, आं बेखौसो नुहुरदों थारमाने। दा बिनि गेजेराव आंनि बुंनायाव माबाफोर गोनां गोनांथि जादोंमोन नोंथांमोना निमाहा होगोन आंखौ निस्सय आं आसा खालामो। थेवब्लाबो मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो गावजों गाव जिथु गावनि गोरोन्थिखौ जों गावनो मालाबाबो हमदांनानै मोनखाया, बेखायनो गुबुनासो नुयो जेला। बेखायनो थिग बेबायदिनो आङो दा दिपेन बर' सारनि बुंनायाव माने एसे रं नुनायखाय बा आंनि थौले मेलेमजों सानदांनानै बा हमदांनो हानायजों आं बुंदों। बिनि गेजेराव गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निस्सय आंखौ गावनिनो बर' हारिनिनो सासे आंगो होननानै बा गावनिनो बिदा फंबाय हिसाबै निमाहा होगोन, बेखौ आं बारे बारे खावलायो। दिनै बिजेपि पार्टि अर्थात एनडिए पार्टि बिथांमोना जिथु आं सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दङ, दिनैनि दिनाव बिथांमोना थारैनो जिथु एनडिए पार्टिया बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जायाबो जेननानै थाङोब्ला एनडिए पार्टिया ब्रायैनो जिथु देरहासार जालांमारोब्ला बिनि गेजेराव अब्ला बिटिआर आरो बिटिसिनि पावारा बहा थांगोन, नैबेखौसो आं माने सानगासिनो दङ। दिनै थारैनो एनडिएआ देरहामारोब्लाथ' बिटिआर अर्थात बिटिसिखौ सालायगोना सोर सालायगोन? बै समावथ' इउपिपिएलआबो जेनबाय बा बिपिएफआबो जेनबाय। मोनसे खोथाथे खोथा दिनै जिथु बिथांमोना जेननानै गोलैसोनानै थायोब्ला सालायगिरिफ्राथ' जोंहा एनडिएआसो सालायसिगोन अर्थात बिजेपिआ सालायसिगोन नङा होमबा? नाथाय जोङो मोननै पार्टियाबो बर'नि मोननै पार्टियाबो जिथु जेननानै थाथारोब्ला जोंहाथ' बेयावबो आरो मा पावार थाबावगोन? जेबो पावार गैखाला, बिथांमोना गावसोरनि गोसो बायदिसो सालायसिगोन। दिनै आङो बुंनो थांबावो माखासे खोथाफोरखौ बुंनांगौ नङामोन, नाथाय बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों। जेब्ला जोङो 2016 सनाव बिजेपिखौ जों सापर्ट होदोंमोन, अब्ला एबसुआ कंग्रेसखौ सापर्ट होदोंमोन। मानो? एबसुआ कंग्रेसखौ सापर्ट होदोंमोन, नाथाय बिजेपिआ ब्रायैनो देरहानाय लोगो लोगो एबसुआसो गासिबो एडभान्सलि माने बिजेपिनि दरखङाव गसंहैजोबदों। मानो? बे गुबुन जायगायाव जायाखै जानो हागौ, नाथाय जोंनि धेकियाजुलि समस्थियाव बे रियेल
काहिनी जादों खुद जोंनो बिजेपिनि जानानै गसंदोंमोन बे समाव आंबो गिदिङा नङा एसेबाबो पलिटिकेलाव गिदिंदोंमोन जोंखौ माने बिजेपिनि जानानै गिदिंनाय समाव जोङो मिटिं केम्पास खालामनो जेब्ला गारि लाना थाङो अब्ला जोंखौ एबसुनि मानसिफ्रा बा कंग्रेसाव गिदिंनाय मानसिफ्रा लामा जावथेबायना होदोंमोन दिनै बे खेत्रखौ लानानै जों बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आरो फैयै फैनानै जेब्ला जोङो 2020 सनाव कंग्रेसनि जानानै गसंबाय बे समाव बिथांमोना बिजेपिनि जानानै गसंलायबाय बेयावबो गोबां दाङाबाजि जानानै थांबाय दावराव दावसि जानानै थांबाय गावजों गावसो सोरजों जादों जोङो गावजों गावसो जादों नाथाय देरहाग्रा सोरबाया मालाय राजा जाहैगोन सोरबाया लंकायाव थांनानै राबन जाहैगोन नाथाय नों आंहा थै बे 500 थाखा 1000 थाखानि थाखाय गोग्गा गोग्गि बुलाय सुलाय जानानै सोरनिबा न' बायलांबाय सोरनिबा सियार टेबोल बायलांजोब्बाय सोरनिबा गन्थं मोखां महर सोलायलांजोब्बाय थिग बेबायदि जोंहा गावजों गावसो जायो दायो बे बेलायावबो दा आं नुनो मोननायाव थिग दिपेन बर' मानगोनां एबसुनि सिंस्रि आफादनि बर'फोरनि सिंस्रि आफादनि मोनसे दिपेन बर' बोसोनगिरि हिसाबै जों नोंखौनो सानो नोंथाङानो गायसनगिरि होननानै बुंजायो थेवब्लाबो जोङो दिनै बुंनो बाध्यता जादों मानो होनना बुङोब्ला नोंथाङाबो दिनैनि दिनाव पलिटिकेलखौ लानानै थोंजोङै जिथु एनडिए पार्टिनो भट हो होनना बुंनाया एसे रं जादों नामा आं बेखौ नुहुरदों दा बेखायनो जाय हक आंनि बुंनायफ्राथ' गोबां गेना गोरोन्थिबो जालांबाय जानो हागौ नोंथांमोना जाहाथे गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होगोन आं बेखौ बारे बारे खावलायो गोसो गोरबोनिफ्राय दा आङो फरायसा आफाद हिसाबै नोंथांमोनखौ माने फरायसा आफादनिनो जानानै नोंथांमोना फरायसा आफादनि खामानिखौ मावबाय थायोब्ला लोगोसे बर'निनो मोननै पार्टि दंखायो नांगौबा बे मोननैनि गेजेराव सोरनो भट होनांगौ बेखौ नोंथांमोना बुङोब्लाबो मोजां जागौमोन नाथाय दिनै आङो एसे दुखु मोनदों बा गोरबोजों आं सानखांनो मोनदों जे दिनै नोंथांमोना जे नेसनेल पार्टिखौसो सापर्ट होनो थिनदों बे एसे रं जादों नामा बेफोरबायदिबा जोंहा थारैनो पावारफ्रा माने गोमालांगोन नामा आं बेखौ नुहुरदों बेखायनो जिथु बेनि गेजेराव आंहा गोरोन्थिया निस्सय जाया नङा जाखाबाय आङो थेवब्लाबो बुंनो बाध्यता जानायलाय बेखायनो आं बुंनो गोनां जाबाय दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बा गासै रायजो राजाफोर दिपेन बर' सारनि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंनानै बुजिनानै लानो हासिगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो जोंहा उदालगुरि जिल्ला तामुलपुर जिल्ला बाक्सा जिल्ला कामरुप जिल्ला आरो बेयाव लोगोसे जोंहा सनितपुर जिल्लाबो दङ जोङो ज'है आथिखालाव भारतनि जि गणतान्त्रिक जि मोनसे बिसायख'थि आरो बुहुमनि जि देरसिन गणतान्त्रिक देश भारताव पार्लियामेन्ट बा लकसभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे बिथिंखौ लानानै बा नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' आइ आफा रायजो राजानो फोरमायनो गोनां बा मिथिहोनो गोनां आरो जोंनि जि थांखि आरो एजेन्डा दङ बेखौ फोरमायनो थाखाय दिनै बेयाव जोङो खौरांगिरिनि मेल जोङो हांख्रायदों गुबै बाथ्राया जाहैबाय जे 2024नि जि लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि सार्थनि थाखाय माहारिनि गोजोन आरो खौसेथि गायसननायनि थाखाय आरो लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इसु आरो एजेन्डानि सार्थआव बिटिआर सुक्तिनि गासै जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसनफोर गायसननायनि सार्थआव आरो गासै जोंनि केस दैखांनांगौ लोगोसेनो मार्टियार परियालनो एक्सग्रेसिया होनांगौ बे गासै गुबै एजेन्डा आरो आयदाफोरखौ लानानै जोङो माहारियारि आफाद फरायसा आफाद जानानैब्लाबो राजखान्थियारि जों एक्सारसाइज जों खालामनायनि बाथ्रा सानाखै नाथाय जोङो बे उद्देश्यखौ लानानै एनडिए जे नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स दङ बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों आरो मदद होनानै खामानि मावदों बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायदों जे एजेन्डा आरो इसुनि सार्थआव बर' जातीय सार्थआव बयबो जाहाथे एनडिएनो भट होनानै जोंनि जे ग्रेटार इन्टारेस्ट दङ गिदिर जोंनि जे थांखि दङ बेखौ जाफुंसारनायाव बार्गेनिं खालामनायाव गिभ एन्ड टेक पलिसिनि आधाराव बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय मदद होनांगौ होननानै जोङो अलरेडि आपिल खालामगासिनो दङ आरो थांनाय 19 एप्रिल 2024आव जालांनाय मोनबा जि लकसभा सनितपुर
लखिमपुर डिब्रुगढ़ जरहाट आरो काजिरङा बेयाव जोङो इस्यु आरो एजेन्डानि सार्थआव जोङो रायजो राजाफोरखौ आपिल खालामदोंमोन गासै बर' आइ आफा रायजो राजाया 100% एबसुआ खावलायनाय बायदि NDFB एबसु आरो UPPL नि जि मोनसे बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्ड 2020 27 जानुवारिनि जि बिटिआर एग्रिमेन्ट बे आधाराव आन्दोलनकारि दल संगठननि आपिल आरो सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि तागिदायाव बयबो बेखौ रेसपन्ड होदों आरो बेबायदिनो मदद होदों ABSU माने UPPL माने ABSU এটাতো আর কি আছে কিন্তু ABSU বিজেপি ভোট নিদে আপনি কোলে কি উপরে উপরে কব পারে ABSU বা UPPL যিখিনি বড় ভোটার ইহতে ভিতরে ভিতরে নাঙ্গলকে ভোট দিব দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰত এটো স্পষ্ট যিমানেই নকয় কিয় এইবিলাক ড্ৰামা কৰি লাভ নাই বিজেপিৰ মানুহ জানে এইবিলাক ড্ৰামা কৰি লাভ নাই বিজেপিৰ মানুহ জানে যে ABSUয়ে দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰত বিজেপিক ভিতৰে ভিতৰে সমৰ্থন দিয়া নাই ABSU বা UPPL মতেতো নাঙ্গলত ভোট দিব